दे हायाव दोननोसै आङो र' दे दोननोसै आङो जाबाय आरो आथिङाव नांजागोन दे जाबाय दे हायाव दोनदो माइरं बस्थाखौ जोंफोर साथामबो हमनानै लांना सोहैना दोननांगोन न' सिङाव हागोन ना हाया नोंसोरो मानो हाया जानोलै हागोन साथामबो लोगो नांनानै हमबालाय हागोन ओइ आब' नोङो थुमफ्रि आयंनो थेला भाराखौ होबोदोंना होबोआखै होलाया होबोखादों आङो थेला भाराखौ होआमोनबा लाबनो होगौमोन ओंखाय आयंआ माबा आङो 500 रांखौल' होनाय रखम नुदोंमोन माबा 50 रांखौ आं सिङाव दोनदोंमोन बेनिखायनो नुवाखै नोंसोरो देनाय बस्थाखौ हमना नोंसोरो हायाव दोननि बा गिलिरथार बस्थाया मनसे मानि माइरं गिलिर जाया मा जानो देनाय आब' जोंफोरो सानसेबो एसेबां बुरजा माइरं बायनो हायाखैमोन न' मैखुना बेरनायखायसो मैखुन बेरामोनबा जोंफोरो माखौ फाननानै माइरं बायगौमोन बेखौनोथ' आंबो सानगासिनो मैखुनासो जोंफोरखौ बासायबाय मैखुना बेरामोनबा जोंफोरो मा फाननानै माइरं बायमारगौमोन इसोर भगबाना जोंफोरखौ एसे नायदोंलै एबारे भगबाना जोंफोरखौ अनदोंलै एबारे ओं नंमारगौ बाथ्रा भगबान इसोरा जोंफोरखौ अनमारदों थौ न'आव लांना दोनहैनोसै माइरं बस्थाखौ थौ दे हम इसोर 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 एसेबां गरमखा थैसिगोनलै रगरा बै बाजैयाबो माखौबा लोमजाखो मानि मा बियो मा खर'नि भेक्सिनखौ लाखांनायनि उनावनो लोमजालायो दाय बेनिखायनोथ' आं कर'नानि भेक्सिन लानो थाङाखै बै बाजैयाबा मा होनो मा खर'नि भेक्सिनखौ लानो थांनांगौ थैजानो गिनानै थांदो आरो बियो थैजानो गिनानै भेक्सिनखौ लायाबा अबावबा कर'नाफोर जानानै थैनोबो हानाय होननानै थांदों आरो बियो आरो बै बान्दर गथ'आ अबाव थांखोबा माइरं सुनो नांगौमोन दे गायदे हा मानसियालाय अबाव थैहैखोलै मानसियालाय न'आव दंमारोना गैमारालै दिवानिया साल्ला ना अबावबासो थांखो गायदे मायालै मानो मा खर'नि गाबज्रिबाय थादों दाला मोखां ओंखाम संनायखौसो माखौबा गेदेर खामानि मावनाय रखम मोनना लादों नामा होनबालाय नोंलाय मानोथो सङाखै होनबा सं गेदेर खामानि नङाबा आंसो मिथिगौ खथ' खस्थ' मोनदों खथ' गरम मोनदों थैहां गेसबो गैया साल्ला अराव संनांदों खथ' खस्थ' नोङो गावगाया संबासो मोनसिगौमोन बे गरम माखायाव अराव ओंखाम संनायनि बेसेबां खास्ति ओंखाम संनायानो जुदि नोङो खास्ति मोनदों होनबालाय हुवानि न'आव थांबा बोरै सानफ्रोमबो संना होबाय थानो हागोन नोंलाय बिहाव बिखुनजो हुवाफोरनो गथ' बारा लेक्सार मारिबाय थाङा नै माइरङा सुहै मा जातनि हिनजाव नोंलाय ओंखाम बोथिसेखौबो हारसिङै संनो हाया लोगो नांलायगोन नोंनो हेल्प खालायनो बाप मा जातनि गथ'लै आंखौसो बादुलि होनबाय थायो ओमफ्राय गावगाया आंनिसाय 10 गुनसो बारा बादुलि हेनो गनाबोरो हेनो सुहैनि दाला मोखां नै सुहैनोसै माइरङा मा खारै सुनो लां दैया दुंनानै रानलायलांबाय माइरंल'खौनो सुना लानो हाया साल्ला आङो सुलायना होनांगौ दाला मोखां साल्ला हायानो जेन थेनै दोनफैबाय दे माइरं बस्थाखौ न' सिङाव मेंसोबायलै आब' मेंगोनथ' आरो मेंनायनि माबा साहासो लोंनो लुबैबायलै आङो मेथाइजों आंबो साहा बिलाइनो जोब्बाय माथो नङाबाथ' फुदुंनो हागौमोन आबो फैसा दङबा आङो लायनि दखानाव मेथाइबो लाबोगोन साहा बिलाइबो लाबोगोन आब' लायथां आगै लायनो होनबा मेंनायनि साहा लोंनो लुबैसोबाय फैसा दंना गैया दङ र' दंनायालाय आब' मैखुन फाननाय फैसाया बेसेबां दंबावोलै 400 रां दंबावो फैसा बुरजा थानायावनो मेथाइफोरखौ साहा बिलाइफोरखौ बुरजा लाबखाना दोनखादोलै आब'
बेबायदि खालायनानै हाममारगोन लाबो फैसाया दखानफोराव थांनोसै आंहा माबा आब' साहा बिलाइखौ फुवासेसो लाबनो हरखा ओमफ्राय साहाजों जानो मेथाइखौबो पेकेटथामसो लाबनो हरखा ओमफ्राय आब' मैगं थाइगंफोराबो जेबो गैलिया माथो लाबोनो हरखा जेबो गैला न' आलुबो गैला नामायो ओहो गैला र' होनबा आङो गांसे कागजाव लिस्ट लिरना हरनि नङाबा आगैया गोसोआव थानाय नङा बिदिनो लिरना हर र' होनबालाय नेथ' आं लिरना लायनि आब' दैखौ फुदुंना दोनखा दे आं दसेनो मोनफैगोन दे जागोन दे दसे थानानै फुदुंनोसैयानो आङो दा लामाखांनो साला माइरंखौबो सुना होनांगौलै आइयै मा जातनि हिनजाव जाखो बिलाय बोथिसे संनायाबो लोगो नांलायगौलै आइयै हौवानि न'आवबा बोरै संगोन सानफ्रोमबो बिहाव बिखुनजो फुवानोबा बोरै जागोन नङा नालाय हौवाफोरनि न'आव हले हायो न'आवसो हाया माइरं साइरं सुनो बासैलै आङो रखरा आरोबा मा ओंख्रि संगोन ओंख्रिखौबो खिजानि आंखौसो हानो होगोन खोमा एबार हले हाथाराहाय आङो फुरा गारियाव खारना थाहैखागोन आं रखरा संबाय थादों बाला हारसिंनो आरो आयाबो मानो कर'नानि भेक्सिनखौ लानो थांनांगौ देनाय दा लोमजाबायना लायाबा मा जागौमोन देनाय माथो बुंबावनो कर'नानि भेक्सिनखौ लायाबाबो जायानो दे लादो हामदोंआनो दे बयबो लाजोब लाइनबो गैयालै मटरजोंनो सुनो हागौमोन थाब फेलायनाबो थांलाय फैलाय खालायबाय थायो साला दंखल नारनो बासैलै आङो दंखलाबो जा गोराखाय गायदे माइरं सुनाया मा जाखोलै दैया गोदौग्लिजोब्बाय र'लै दाला मोखां नै सुखांबायानो माथोबासो माइरं सुलायना होनांगौ दाला मोखां साला माइरं सुनो थांनाया मा जामारखो माइरं सुनायाव एसेबां गोबाव सम नांगौ आरो सोरबा थैनोसो थाबाय नामायलै बान्दर गथ'आलाय दैया गैलालै बियो दुंग्लिजोब्बाय बेखथिनोबो नै माइरं सुना होनांगौ दाला मोखां साला माइरं सुहैनो थांनायमोन ना अबावबा मोसानो थांनायमोन मानो मा खर'नि सुनाय जाखो बेलाय होनबा मा माइरं सुनायाव 1 घन्टा नांगौ नामा माइरं सुनो थांनायानो एसेबां गोबाव अबाव गोबाव जाखो अबाव गोबाव जालायनाय नुखो नोङो आंखौ मेसिन रखम मोनदों नामा नोङो जोंबायदि गावगायासो दैले बुरै ओइ अबाव थांनो नागिरदों हा आलु हाफै आलु मायो आलु हानांगौबा आङो नोंनो फारसेनिफ्राय जगार होबाय थानांगौ नोंनियालाय मा ओंखाम ओंख्रि संनाय जाखो बेलाय इनिसायसो आं संबाबो जागौमोन माथो माइरं सुना होनांगौ आलु लेमना होनांगौ सुना होनांगौ दाला मोखां आंखौ नोंनि रुवाथि सानना लादों नामा नोङो हा ओइ गथ' बारा बखिबाय थानाङा दे आलुआ मा खारै लेम बयसो खिबौनि लेमगोन आङो खिबौनि आयै मा रखम गथ' आलुल'खौनो लेमना होनो हाया बियो आंखौ मा रुवाथि साना लादों नामायलै संना होजायाबासो खम मोनगोलै गथ' आयु आंनिया दैया दुंग्लिजोब्बाय खोनालै बिबारि लाहानियाव थांथाराखै दा बेलासे थांनांगोन र' माबोरै दङबा मोजाङैबा दङना गैया ओंखामबा मोनजादोंना मोनजायाखै माइरंफोर दंना गैयाबा दङ खोनादों दाखालै मैखुन फानदोंमोन ना ओइ सिखाव नोंहा मा जेबो खामानि गैया नामा खालि जलाय जालाय जेबो खामानि मोनाखैबा बै माइफोरखौनो गायहैनो थांनो हाया हाजिरा खामला मावहैनो हाया आंनि सायावल' जाबाय थानो नागिरोलै बाबा बिमा फिसा सानैबो जलाय उन्दुलाय जालाय बेल'थार जेबो खामानि गैया साला हेगारो थां बेनिफ्राय आंहासो जिरायनो नागिरदों सफायाव सरि दे आफा सरि नोंनि सफायाव जिरायफ्लांबाय आङो मा खर'नि सरि सरा बेलाय दे आफा जिराय थांसै दे आङो थां खामानिफोरखौ मावबाय थां
बेबायदि आरामसे जयै उन्दुयै जाहोबाय थानो हाया दे आङो हा मोनथिखा खालि आंनि सायावल' जानो नागिरो जयै उन्दुयै खियै शाला र'शाला बारा दिन थानो मोननाय नंला र' नोंसोरो आंनि न'आव नोंसोरखौ होखारनो थाखाय सना रांखावरिया प्लेनिं बानायगासिनो बिमा फिसा सानैबो थफ्ला बोनना दोनखादो नोंसोरो आंनि न'आव थाबाय थानो मोनगोन सानदों नामा नोंसोरो नयसो थाबाय थानो मोनगोन नोंसोरो आंनि न'आव बै सप्तासेनि गेजेरावनो नोंसोर बिमा फिसा सानैखौबो सना रांखावरि आरो आङो होखार हरथारसिगोन आंखौ आफाया मानो एसेबां नफरत खालायखायो मानो एसेबो सैया एसेबो नायनो हाखाया आंखौ बे बुहुमाव थांना थानो जेबो गोसो गैला आङो गावनि असे फिसाजोखौनो आफाया मानो बिदि बुङो मालाय जोंफोरो बेनि सायावसो जाबाय थादोंनो रावनिबो बिफाया गावनि फिसाखौ बेफोरबायदि मालाबाबो बुङा आरो आंखौ आफाया हाजिरा खामला मावना जानो होदों ओरैनोबाबोलाय बेसेथ' जाहोदों सानफ्रोमबो ओंखाम गोजासो जानांगौ आङो न'आव थानो एसेबो गोसो गैला न'खौनो न' रखमखौनो मोनला आङो इसोर आं बे संसाराव थानो गोसो गैला आंखौ लांदो इसोर नोङो इसोर आंखौ बुथारना लांदोंलै आं थांना थानो गोसो गैला आं मा खालायनो आइलै आंखौ आफाया मानो एसेबो सैया मानो एसेबो नायनो हायालै आइलै नोंनि अनगा आंखौ रावबो अना